जोबोद गोजोननाय मोनदों आंनि पार्सेन्टेजआ 95 Amisa Basumatari, Tengah UN Academy Saragami, बिथांजों लोगोसे बिथांनि बिमा सफैनो हादों इंगिरा बसुमतारी। माबे आयदायाव बेसेबां मोनदों होनना फोरमायगोन नोंथाङा? आङो इंराजियाव 69 ओमफ्राय गोरलै बिगियानाव 94 गोरलै सानखान्थियाव 95 ससियेल साइन्सआव 96 इंलिसाव मोनदों 90 मेथामेटिक्सआव मोनदों 84 जेनेरेल साइन्सआव मोनदों 82 फिउचाराव नोंथाङा इयुनावहाय मा जानो सानो जिहेतु फरायनायनि गेजेरजों? इलेक्टिभआव मोनदों 92 526 87 थंखौ फोरमायगोन ना? नोंनि थंखौ फोरमायगोन। आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि काजलगाव गामियाव जोनोम मोनदोंमोन। आङो 9 बोसोर बैसोआव फरायदोंमोन नाथाय बेनि उनाव आंखौ जोंनि जोंमा स्कुलनि प्रिन्सिपालनि फंबाय सिमां लांनो गोसो मानसिखौ फोरोंहैबाय दा बिथांनि थाखायनो आङो बे फरायसुला फरायसुलिफोरखौ बेखौनो बुंनो सानदोंदि दा आङो 99 जौखोन्दो मोननो हादों नाथाय फरायसुला फरायसुलिफ्रा बिनि बांसिन लाखिनो हानांगोन दा जोंना 99आ एसे खम जादों लांनो नाजानांगोन। जिहेतु नोंथाङा सानसेयाव 2 घन्टा फरायोमोन फुङाव 5 रिंगानिफ्राय जागायनानै 9 रिंगासिम फरायोमोन बिनि उनाव बेलासियाव 4 रिंगानिफ्राय मोनानि 12 रिंगासिम फरायोमोन।